खुलुमबाय बयखौबो बे समाव नोंथांमोननि गेजेराव इम्पर्टेन्ट माखासे आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों जाय बीटीसी गभर्नमेन्टनिफ्राय मोनद' हारिनि एसटी होगोन होननानै जितु होनांगौ होननानै एनअसी होननाय बे बाथ्राखौ लानानै जोंनि बर' फरायसाफोरा जोंनि बीटीसीनि गासैबो ट्राइबेल फरायसाफोरा खुद्रिय सारदोंमोन आरो बे खुद्रिय सारनाया दिनैनि दिनाव ओरैबायदि गाज्रि थासारि ओरैबायदि गिलु बालु मोनसे थासारि जानो हमबाय थ' नोंथांमोना नुदों दिनै फरायसाफोरा बीटीसी सेक्रेटारियेटआव थांनानै जेरै नेपालाव जानाय थारैनो नोंथांमोना कमेन्टआव गोबाङानो माने कमेन्ट खालामबाय थादोंमोन जे जुदि जाथारमारोब्ला नेपालाव जेरै जानाय चिफ मिनिस्टारखौ होसोनाय जोंनि बीटीसीआवबो जानांगौ होननानै दा बे रियेल जाबाय जायफोरा कमेन्ट खालामनानै फोरमायहोदोंमोन नाथाय बे बाथ्राया दिनै रोखा ओंखारबाय दिनै हाजार हाजार फरायसाफ्रा दिनै बीटीसी सेक्रेटारियेटखौ बेंखनबाय बीटीसी सेक्रेटारियेटआव ओरैबायदि गेदेर दावराव खालामबाय दिनै दावराव बुफाय बुसि हांगामा जाबाय नोंथांमोना नाय जोंनि बीटीसी काउन्सिल जितु गभर्नमेन्टनि जितु रागा जोंथावना जितु एनअसी हरनाय जाय बुस्थुखौ काउन्सिलाव जुल जुरुमै हरनोनो हाया सेन्ट्रेला हरनो हाया स्टेटआ हरनो हाया बे बुस्थुखौ माने जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बा काउन्सिलनि जितु सिक्स सिडिउलनि जितु सरकार बे मानो बै मोनद' हारिनि एसटी होनांगौ होननानै एसटी मोननायाव जेबो अबजेक्सन गैया न' अबजेक्सन सार्टिफिकेटखौ हरनांगौ बे गोरोन्थिनि थाखायनो दिनै फरायसाफोरनि भबिसतआ गाज्रि जालांबाय आरो बे गाज्रिखौ नुनानै दिनै फरायसाफोरनि जितु थासारि ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि गिलु बालु जाबाय नोंथांमोना नाय माबायदि दावराव जाखो जितु फरायसाफोरा सेक्रेटारियेटआव बुफाय बुसि जितु हांगामा खालामबाय बिनि दायनिगिरिया सोर जागोन बिनि बिबानखौ सोर रुजुनगोन दा जोंनि बीटीसी काउन्सिला दिनै जुदि एनअसीखौ हरामोनब्ला दा बेसांखिनि जाथाया जागौमोन ना जायाखै बे मोनसे कुइसन जानानै फैबाय थ' सिगांनि समाव जितु हाग्रामा महिलारी सार बिथाङा जितु मोनद' हारिनि एसटी होनांगौ होननानै बिथाङा आरो थांनाय इलेक्सन समाव एसटी लागेना ना लागे होननानै बिथाङा एमब्रा जायफोरनो नाङा जायफोरा माने लुबैयाखैनो बिथांमोननो एमब्रा जासिनाय बायदि खालामनानै बिथाङा दिनै पावाराव फैबाय दा बै पावाराव जिरायनाय जितु माने सोरखार गभर्नमेन्ट सालायग्रा बिथांमोना मा राहा लागोन दिनै फरायसाफोरनि भबिसतआ गाज्रि जानो थांगासिनो आरो बे गाज्रि जानायखौ नुनानै दिनै फरायसाफोरा बीटीसी सेक्रेटारियेटआव हांगामा खालामनो गोनां जाबाय सोरनि थाखाय जोंनि दैदेनगिरिनि जितु सानस्रिया खमनि थाखायनो जादों बेफोरबायदि जाथाया जे जाथाय जादों जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो जादों जुदि सोरबा फरायसाफोरनि गेजेराव जुदि जिउआरि माबा मोनसे जुदि खहा जायोब्ला माबा मोनसे आघात जायोब्ला बिनि दायनिगिरिया जागोन जोंनि काउन्सिल सरकार जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टनि दाय जागोन बियो थ' बेवहाय जेबो खोथा गैया नोंथांमोना नुबाय ओरैबायदि माने गाज्रि थासारिया जाबाय आरो बे जाखासिगोन जितु एनअसी हरनाय बे एनअसी हरनायनि नामाव बे जाथायखौ खालामदों दिनै फरायसाफोरा बीटीसी गभर्नमेन्टखौ रागा जोंबाय थ' नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो